चिरां जिल्ला बेंगिरि आरो गोबां मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव रायजोफोरनो जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन आरो गोबां सरकार आजनि सांग्रांथि हाबाफारि। चिरां रुनिखाता जौगाखां खोन्दो मावख'आव दिनै चिरां जिल्ला बेंगिरि पि. बिजया भास्कर रेड्डी, एडिसि रिंखां मुसाहारि, सिडली चिरां जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि कुमुद चन्द्र नार्जारि, 14 नं चिरां दुवार ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि लोगोसे पि.एइच.इ. बिफाननि मावख'गिरिफोर, रुनिखाता ओनसोलनि बि.टि.सि.नि मावख'गिरि आरो सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजोफोर नुजाथिनायाव बिसेस जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन आरो गोबां सरकारनि आसनिफोरनि सायाव सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। ইয়াতে জল জীवन মিशन আৰু ৰুৰাল ডেভেলপমেণ্ট অফিচিয়েলছ লগতে আমি মিটিং কৰিছোঁ। আজি আমাৰ মেইন উদ্দেশ্য আছে আমাৰ जो জল জীवन মিशन স্কিম ইউজাৰ কমিটিজ আৰু যি সাৰ্ভে ৱৰ্কছ আছে আমি এটো ওপৰতে আমি আলোচনা হ'ল। সো আমি আই এম হ্যাপি টু সে দ্যাট আজি PCDC মেম্বাৰ্ছ, PNRD অফিচিয়েলছ আৰু ৰাইজ একচুৱেলি পাৰ্টিচিপেট কৰিছে আৰু they are also interested in doing the survey works and also the formation of user committees and opening of bank accounts. আমি আশা কৰি আছোঁ আৰু আগত দিনতে এটো সাৰ্ভে ৱৰ্কছ আৰু যি ইউজাৰ কমিটি ফৰ্মেশ্যন ভাল হৈ আমাৰ এইটো জল জীवन মিशन স্কিম আমি ভালকৈ আমাৰ এইটো গাঁৱতে আমি ইমপ্লিমেণ্ট কৰিব পাৰিব। থেংক ইউ। চিৰাঙত কিমান স্কিম আছে জল জীৱন কেতিয়ালৈকে কমপ্লিট হৈ যাব? জল জীवन মিशन বৰ্তমান ফেজতে 182 স্কিমছ চলি আছে। সো 182 স্কিম ভিতৰতে বৰ্তমান around 8 স্কিমছ কমপ্লিটেড আছে আৰু around 70 to 80 স্কিমছ more or less 75% ওপৰতে প্ৰগ্ৰেছ আছে। সো এটো আমি আশা কৰি আছোঁ বাই দিছ মান্থ এণ্ড নাইতো বাই মাৰ্চ 15 এটো শেষ হ'ব আৰু আমাৰ গাঁওবিলাকতে এইটো ৰাইজকো পানী পাব। আৰু কিছুমান স্কিম আছে around 30 to 40 এটো প্ৰগ্ৰেছ অলপ 50% আছে আৰু around 10 to 20 স্কিমছ আছে এনেকৈ 25% ভিতৰত এটো প্ৰগ্ৰেছ আছে। আমি ফলো আপ কৰি আছোঁ, মিটিংবিলাক বি কৰি আছোঁ। কিছুমান প্ৰব্লেমছ আছে আমি ৰিসেণ্টলি ৰিজলভ কৰিছোঁ। আগতে কিছুমান কমপ্লেইনছ আছিল ৱৰ্ক অৰ্ডাৰ্ছ পোৱা নাই এনেকৈ আমি তো অলপ মিটিংছ কৰি ফাইনেল ৱৰ্ক অৰ্ডাৰবিলাক বি আমি সকল কণ্ট্ৰেক্টৰকো আমি দিছোঁ। তো আমি আশা কৰি আছোঁ অলপ নেক্সট 1-2 মান্থছতে এইটো অলপ ভাল হ'ব আৰু ইমপ্লিমেণ্টেশ্যন অলপ ঠিক হ'ব। আৰু বহুত স্কিম আছে ছাৰ, কিছুমান মানে পাব্লিকে গম নাপায় আৰু নতুন স্কিমছ ৰিসেণ্টলি যি ষ্টেট লেভেল কমিটি ৰিসেণ্টলি around 248 স্কিমছ এপ্ৰুভ কৰিছে। ৰিসেণ্টলি আমি এডমিনিষ্ট্ৰেটিভ এপ্ৰুভেল দিছোঁ। we have sent it to BTC government for issuing the final work orders. So shortly এটো আমি অলৰেডি প্ৰিন্সিপাল সেক্ৰেটাৰী BTC স্যাৰ লগত আমি কথা পাতিছোঁ। shortly work orders হ'ব। এটো গাঁৱত বি এটো নতুন স্কিমছ 248 লোকেশনছ হতে এটো বি আৰম্ভ হ'ব। থ্যাংক ইউ। दिनै जोङो बे रुनिखाता BDO अफिसनि जितु बिल्डिंआवहाय रुनिखाता ओनसोलनि BCDC चेयारमेन मेम्बारफोर आरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर बिसोरजोंहाय मोनसे मिटिं लादों PNRD आरो PHC अफिसियेल्सनि प्रेजेन्सआव। जोंनि दिनैनि रायलायनायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोंना जल जीवन मिशननि जे खामानिफोर बे ओनसोलावहाय बेफोरनि सोमोन्दै जों रायजो राजाजों माखासे खोथा सावरायदों आरो बिसोरखौ माखासे जल जीवन माखासे स्किम माखासे खोथा जों बिथांमोननो खोन्थादों जाहाथे रायजो राजाफ्राबो बेफोरखौहाय जाहाथे नोजोर होनो हायो। प्लास स्वच्छ भारत मिशन 2 सेकेन्ड बिनि सायाव जोंहा खामानि जागासिनो दङ। दा बे खामानिफोरावहाय VCDC लेभेलावहाय बा सेल्फ हेल्प ग्रुप बा पन्चायत VCDC लेभेलनि माखासे अफिसियेल्सफ्रा सोरहा मा दायित्व दं, मा मावनांगौ बेफोर खोथाखौ जों बिथांमोनजोंहाय सावरायदों आरो जों माबोरै प्रग्रेसखौ खालामनो हागोन उइदिन स्पेसिफिक टाइम बे खोथाखौनो जों रायजो राजाजों सावरायदों आरो रायजो राजानो खोन्थानानै होनाय जादों आरो बेसिकेलि बे मोननै साबजेक्टनि सायाव जों सावरायदों आरो अन्य आदार इस्युसफोरबो जों सावरायदों माखासे बेफोरनि हेल्थ फेसिलिटिसनि सायावबो बा एडुकेसनेल इन्स्टिटिउसननि फेसिलिटिसफोरनि सायावबो। दा बे रुनिखाता ओनसोल बा रुनिखातानि सोरगिदिं थानाय गामिफोरनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय जों माबोरैहाय बेफोर खामानिखौ माबोरै
दावगाहोनो हागोन बा आवगायहोनो हागोन बे खोथाखौनो जों रायजो राजाजों सावरायनाय जादों बेसो गोबां गोथौ गोथौ ओनसोलाव दाबो गोबां सुबिदा गैया सार बे लासैनो जालांगोन दा बेखौनो जोंहा जल जिबननि खेथ्रआवबो जेरैहाय डिसि सारा एसे सिगां बुंबाय जे जल जिबनाव दा जोंनावहाय चिराङावहाय 182 स्किम सोलिगासिनो दं बिनि बिथोरावहाय फुराना स्किम आरो माखासे गोदान स्किम स' 139 फुराना स्किमखौहाय रिट्र'फेटिक खालामनो माने रिपेयारिं खालामफिननानै सोलिहोनाय जादों आरो माखासेया जाहैबाय गोदान स्किम 43 खामानि सोलिगासिनो दं आरो बिनि अनगायैबो जोंहा दा 248टा एन्टायार चिरां डिस्ट्रिक्टआवहाय स्किम गभर्नमेन्टनिफ्राय एप्रुभ जानानै फैबाय आरो बिनि फाइनेल वार्क अर्डारनि प्रसेसा जोंना BTC निफ्राय जागासिनो दङ स' गतिके बेबो सानसे साननैनि बिथोरावनो जागोन आरो 248टा स्किमा जेब्ला फिल्डआव जागोन होमबा जों आसा खालामदों एकदमबारे हाथिसार रुनिकाटानि सिंथारनि गामि हाथिसार ओनसोलनिफ्राय आराम्भ खालामनानै गासिबो गामिया कभार जागोन आरो हयथ' मोनसे मोननैल' थाबलांनो हागौ आदारवाइज मथा मथि 248 स्किम जेब्ला फैगोन होमबा गासिबो गामियानो कभार जाजोबनांगौ आरो दा जे जायगायावहाय बेफोर फेसिलिटिया गैया होनदों बेफोर फेसिलिटिखौबो दा जल जिबननि आन्दारावहाय कभार खालामनो हानाय अबस्थायाव फैगोन आरो